मैया बारनाय बारहुंखाजों गसाइगावनि मजाथि गामिया गामि नाङैनो सिलिंखार। बारहुंखाजों सिलिंखार जानाय नखराव एमएलए जिरन बसुमतारिया खौरां लाहैदों। मिथिंगानि गोहोआ थारैनो जोबोद सोमोनांथाव। मा समाव मा खालामो रावबो हमदांनो हाया। बेबायदिनो मैया बेलासि समाव हरखाबै बारनाय गोख्रों बारहुंखानि जाउनाव रायजोनि दाब दाब जायगाजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि आरो लालपुर गामियाव न' बां बिफां लाइफां सिलिंखार जायो। लोगोसे बारहुंखाजों न' बां बायसिन जानानै माखासे सुबुंफोरनि जोखोम जायो। बारहुंखाजों सिलिंखार जानाय गामियाव दिनै गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया नायदिंहैनानै खौरां लाहैयो। लोगोसे थाबैनो सरकारनिफ्राय मदद होनो नाजागोन होननानै रायजो राजाफोरनो खोथा होयो। बै 3:30 मिनिटसो समाव बे मजाथिखौ लाफानानै लालपुर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव मोनबासो गामियाव बेवहाय साइक्लन मोनसे जादोंमोन आरो बेजों गोबां फेमिलिफोरनि न'खरफ्रा दंस जादों। बेवहाय बिफां लाइफाङाबो गासिबो जोबस्रांनायनि लामायाव। दा बेखौ जोङो दिनै नायदिंफैदों। नायदिंफैनायजों लोगोसे जों बिथांमोनाव खबर लादों सोरनि न'खरा माबायदि जादों। दा जों नुबाय गासै मजाथि गामिटारावनो 60टा फेमिलिया एके डिस्ट्रय बे जाजोब्बाय, जोबस्रांजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो नायदिंनायजों लोगोसे बिथांमोननो जेरैबायदिबाव थाफिननांगौ आरो जानांगौनि जे बेबस्था बेखौ जोङो थाबैनो खालामनो जों नाजादों। आरो बेवहाय जों नुबाय बे न' बायसिननाय आरो बिफां लाइफां गोग्लैनायनि गेजेराव 4 बेक्तिफ्रा बेवहाय इन्जुर्ड जादों आरो बिथांमोनाबो जाहाथे थाबनो मोजां फाहामथायखौ मोनो बेनि थाखाय जोङो डक्टरजों जगाजग खालामनानै होदों। बिथांमोना दा थांदों हस्पिटालाव आरो जायफ्रा इन्जुर्ड जादों बिथांमोनखौ मोजाङै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दा अखा बोथोर, दाहाय जुदि आरोबाव अखा हायोब्ला बिथांमोना माबोरै थागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो दा मोनासिमहालागै बिथांमोननो थानो हानायनि रोखोमै जों बेबस्था खालामनो जों नाजागासिनो दङ। आरो सरकारनि पार्लारफोराबो दिनै डिपार्टमेन्टफ्रा बिथांमोना फैनानै नायदिंफैबाय आरो जेसे हागौ एसे थाबैनो बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन। आरो निजा बबियानो गामिनि मानसिफ्रा बे लामाखौ दिनै क्लियार खालामगासिनो दङ। खारन गासिबो लामाया बिफांजों गोग्लैसोनानै थाबथेजोबनानै दङ आरो बेवहाय बिथांमोना गावसोरनो श्रमदान होदों। दा बेनिखायनो जोङो बे समाव गामिजों लोगोसे जोंबो दोलोनि जानानै बिथांमोनजों जोङो दुखु फोरमायफादों आरो जेसे हागौ एसे जोङो दोलोनिफ्राय आरो सरकार तरफनिफ्राय जोङो थाबैनो बिथांमोनखौ राहा लामा होनो थाखाय जों खामानि मावगोन आरो मावगासिनो दङ। दा जोङो बे मजाथि गामियाव दङ आरो बेनि नेक्स्टआव जोङो गुबुन गामियाव नायदिंनो बेनिफ्राय आरो थांबावनाय जागोन।